नोंनियाव बेखौनो रिपर्ट लानो फैदों जे थांनाय बाराव नों जे स्कटलेन्डआव बल गेलेनायनि थाखाय सायख'जादोंमोन दा बेयाव जे नों थांनो हायाखिसै दा बिनि सोमोन्दै आं माखासे सोंलु सोंनो थाखाय आं फैदों आरो बेखौ बुंनायनि सिगां नोङो गावनि नामखौ एसे परिचय होनानै बुंगोन नामा? आंनि मुङा मुस्रि रिजुश बसुमतारी आरो निकनेमखौ एमएलए बसुमतारीबो बुंनाय जायो। एमएलए होननानैबो मिथियो आरो ने? आच्छा दा थांनाय बाराव नोङो मानो थांनो हायाखिसै बे स्कटलेन्डआव फुटबल गेलेनो थाखाय? आङो बेवहाय मोजाङैनो होदोंमोन ट्रायलखौ नाथाय फैसानि प्रब्लेमाव थांनो हायासै बेनि थाखाय थानांगौ जादों। रावबो फैसा होथारासै नामा नोंनो? सहाय खालामासै रावबो। बेनिखायनो आङो बे समाव बुंनो सानबाय जे दायो जे नोङो बे बारावबो मोनसे अफार फैगासिनो दङ मोजां इसोरनि अननायनि गेजेरजों दा गाबोन नोंसोरो थांगोन गुवाहाटियाव दा बिनिखायनो नोंनि थांनाय फैनाय आरो माखासे रेजिस्ट्रेसननि थाखाय बामोनगावनि सासे जसेफ बसुमतारी होननाया एसे रां अनसुंथाइ हरदों आरो बे मानसिया थांनाय एमसिएलए इलेक्सनाव निर्दलीय हिसाबै नमिनेसन होदोंमोन दा बिथाङा पार्टिनि इउपिपिएल पार्टिनि गुरै खावलायनायाव नमिनेसनखौ उइथड्र खालामनानै लानो गोनां जादों दा बिनिखायनो बियो नोंखौ अननानै थांनाय फैनाय आरो रेजिस्ट्रेसननि माखासे खरस हरदों बेनिखायनो नोङो गाबोनहाय जे बिनिफ्राय ओंखारलांगोन नोङो मोजाङैनो मोजां गेलेहैनो बाहागो लाहैनो नांगौ होननानै जों गुरै खावलायदों बेनिखायनो बे बाराव जाहाथे नोंनि खामानिया गेलेफुंनाया साक्सेस जायो बेखौ जों आसा खालामदों बेनिखायनो नोङो गाबोन मोजाङै मोजां थांदो आरो बे गेलेनायनि खामानिखौ मोजाङै मावफुंदो जोङो नोंनि सायाव नोंनि थाखाय बे इसोरनियावबो भगबाननियावबो जों आर'ज खालामगोन जे बे बाराव नोङो मोजाङै बेखौ साक्सेस खालामनो हागोन होननानै जोंबो आसा खालामदों बेनिखायनो नोङो गाबोन खैथायाव थांगोन बायदि? आङो गाबोन बेनिफ्राय न'निफ्राय 7टासोआव ओंखारलांगोन आरो लोगोनाव थाहैगोन लोगोजों जमा थांगोन बेनिफ्राय जों 14 तारिखआव स्टार्ट खालामगोन ट्रायलखौ 9टानिफ्राय जागोन बिसोर सेलेक्सन जोंखौ लागोन ओमफ्राय आसामनिफ्राय बिसोर लागोन होनदों जोंखौ 6 जन आसामनिफ्राय 6 जन ना जों गासै 40 जन होगोन। आच्छा दे दाबो जेबो नङा जोंनि खामानिया बे बाराव जाफुंथोंसै जों बयबो आसा खालामबाय जे जाय बिथाङा नोंखौ सहाय खालामबाय थांनाय फैनाय रेजिस्ट्रेसननि थाखाय बिनि मुङा जसेफ बसुमतारी बामोनगावनि आरो चिरां डिस्ट्रिक्टनि आरो बिथांनि हमस्टिया सिडली जायो बेनिखायनो बिथांनिसिमबो आं साबायखर बावबाय जे नोंथांखौ बेबायदि हेफाजाब होनायनि थाखाय अब्ला गोजोनथोंसै नोङो बेबायदि सुंद' समखौ जोंनो होनायनि थाखाय गोजोनथों।